Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि दाइमालु लाइफटाइम YouTube चेनेलाव खनसे बरायहरबाय। गय जाना लाबोदों। आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानो सानदों आरो ना। बिदिनो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बुरा औ मा खालामदों नोङो? मा खालामदों? बेनो लोगोफोर सेसाया आंनिया। Cute rabbit. Serba खोन्थानो हागोन नामा बेखौ मा बुस्थु बेयो? कुन्दै बेखौ मारै सायो दानिया? Dia जाबाय मान्दाब केरकुटा होननानै बुंनाय जायो। बोलो जादों जायै बोलो जादों बाला बोलो बाय ब्लास बुंदा ya ada lah